बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसाम सरकारा उदखारि हानजा आलफा उदांनि हेंथायै माबा मोनसे राहा लानाय नङा नामा? मानोना आसामनि गोबां लाइमोनफोरा उदखारि हानजा आलफायाव जयेन जाहैगासिनो। फिन तिनसुकियानि सासे लाइमोना आलफा उदां उदखारि हानजायाव जयेन जाहैनाय खौराङा सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला तिनसुकिया जिल्लानि जगन पुलिस थानानि सिङाव थानाय रामपुर गामिनि समिरन चित्तिया मुंनि सासे लाइमोना आलफा उदाङाव जयेन जाहैदों। जयेन जाहैनाय लाइमोना थांनाय 14 मार्चनिफ्राय गोमाना दं। नखरा फोरमायनाय बादिब्ला समिरनआ 14 मार्च खालि शिबसागराव थांदोंमोन, नाथाय न' फारसे गिदिंबोफिनाखैसै। पुलिसआ समिरन गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनायनि उनाव आलफा उदखारि हानजायाव जयेन जानायनि सन्देह जायो। बिनि सिगां समिरनआ NSCNआव जयेन जादोंमोन, नाथाय 2020 मायथाइयाव सारेन्डार जायो। भारतारि बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला सा सानजा भारतनि मोनथाम रायजो फारियै आसाम, अरुणाचल आरो मेघालयआव गोब्राब अखा हागोन। दिनै 5 खालाराव अरुणाचलाव आरो आसाम आरो मेघालयआव 5, 7 आरो 8 एप्रिलाव गोब्राब अखा हागोन। लोगोसे 5 निफ्राय 7 एप्रिलसिम वेस्ट बेंगल आरो सिक्किम रायजोआवबो गोब्राब अखा हागोन होनना भारतारि बोथोर बिगियाना टुइटनि गेजेरजों मिथिहोदों। बर'नि गेजेराव गोदानै फरायसा आफाद जोनोम मोननाय बनस'नि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बेरफुसार बिबुंथि। मैया खाग्राबारि एबसुआ दख'रानि सिङाव 31थि दुखु सान फालिनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै बनस'नि दैदेनगिरिफोरनि सायाव बुङो दि बिथांमोना जेसेबां 100 लिटार गाइखेरजों दुगैया मानो बा गंगायाव थांनानै बिथांमोना दुगैनानै फैया मानो, बिथांमोननि सिगाङाव हाबा मावनाय बिथांमोननि कर्मकाण्ड बेखौ नायोब्लानो बयबो मिथियो होनना। गुवाहाटीनि सात्रिबारियाव गंसे नखरनिफ्राय खमैबो 10 लाख रां लाङो 4 डकाइतनि हानजाया। बे जाथाया फुंबिलि समाव जायो। 4 सिनाय मोनि डकाइतफोरा सात्रिबारिनि किरानश्री सरकारि थाग्रा न'नि 4थि फ्ल'रआव हाबनानै दाबा देखायनानै सिगि-सग' खालामो। बे जाथायनि समाव न'आव आइजो आरो गथ'फोराल' दंमोन। सिनाय मोनि डकाइतफोरा दाबा देखायनानै सिगि-सग' खालामनानै खुगाखौ बन्द लाखिनो बुङो। बिनि उनाव सना रुफा आरो जेसेबां फैसा गासैखौबो सिख'नानै लांजोबो। बे जाथायनि सायाव नखरा पल्टन बाजार पुलिस थानायाव एफआइआर होबाय। मख'नो गोनांदि डकाइतफोरखौ CCTVआव नुनो मोननाय जायो आरो CCTV फुटेजनि जोहै पुलिसआ नायबिजिरनायखौ खालामगासिनो। हादराव लाभ जिहादनि जाथाया जाफ्लेबाय थानाय बादिनो बाक्सा जिल्लानि सालबारियावबो लाभ जिहादनि मोनसे जाथाया सोराङाव फैदों। बाक्सायाव मोजां मोनलायनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय। सालबारि खाग्राबारियाव सासे उन्दै हिन्दु हिन्जावसाखौ सुकुर आली मुंनि सासे मुस्लिम सेंग्राया लांखारनानै दोनखोमादों। हिन्जावसाखौ लांखोमाग्रा सुकुर आलीखौ बाक्सा जिल्ला सालबारिनि राख'पिलनि होनना सिनायथिनाय जादों। हिन्जावसानि नखरा सुकुर आलीनि हेंथायै गबरथना पुलिस थानायाव एजाहार थिसनो। बर' हारिनि थाखाय गोलाव बोसोर जिउ बाउसोमबोनाय बिर जोहोलाव थामहिनबा बारग' NDFB जाय बिथांमोना दिनै जोबथेसालियाव दुखु खस्थ'यै जिउ खुंनांदों, बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय फैगौ रंजालि बैसागो फोरबोनि मुङै बर' रायजो राजाफोरनिसिम बिथां देरहासात इस्लारिनि गेजेरजों गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरो। आसा खालामो बर' रायजो राजाफोरा बयबो बजबना लागोन होनना। मेघालयआव गासै मोन 7 हा गिसिखानाय जाथाया सोराङाव फैदों। बे हा गिसिखानायाव उन्दै हौवासाजों लोगोसे गुबुन सासेनि जिउ गोमायो। रिपर्टनि बादिब्ला मेघालयनि इस्ट खासि हिल्स जिल्लानि मावकेन्द्रि ब्लकनि सिङाव थानाय मावलाट गामियाव हा गिसिखानायजों 2 सुबुंनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ 14 बोसोर बैसोनि रहित सियार आरो 35 बोसोर बैसोनि दिलीबन तांसां होनना सिनायथिनाय जादों। बिसोर सानैबो बे जाथाया जानाय समाव जाथाय जानाय ओनसोलसिम थांबाय दंमोन। बिनि अनगायैबो उमलाइ गामियाव हा गिसिखानानै गंनै न' आरो गंनै गलाया खहा जायो। बे एखे सानावनो लिनसिं गामियावबो हा गिसिखानानै गंबा न'फोरा सिलिंखार जायो। बे हा गिसिखानायाव सिलिंखार जानाय नखरनि सोद्रोमा हामि बिना मुंनि आइजोआ जोखोम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।